लोगोफोर बेसेबांबा गोबावनि उनाव दिनै नोंथांमोनजों फंनैसो बाथ्रा सावरायलायनो होननानै गोसो जानायखायनो दिनै आङो फंनैसो बाथ्रा रायलायनो सानदों। गाज्रि दामोन। सेथियावनो लोगोफोर सोर माबोरै दङ? आसा खालामो आंनि साबस्क्राइबारफोर आरो आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनग्रा साफ्रोमबो मोजाङैनो दङ होननानै आसा खालामो। गासैबो मोजाङैनो दङ आरो आंबो मोजाङैनो दङ। ना सोरबाफोर माबाफोर दुखुआव दङ नामा? आंथ' मिथिला। सोरबा मोजां दङब्ला अन्नानै मोजाङैनो दङ होननानै कमेन्ट हरब्लानो जाबाय। आरो सोरबाफोर माबा मोनसे जेंनायाव गब्ल'नानै दङब्ला बिथांमोना खोन्थाहरनो हागोन मा जेंनायाव गब्ल'नानै दङ। लोगोफोर बिखेखै मोनसे रंजानायनि बाथ्रा। जोंहा फैबाय थानाय अक्ट'बराव जि दुर्गा फुजा सफैगासिनो जानांगौ जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा दानिफ्रायनो सोर माबायदि गानगोन थाम थिम जानानै दङ। सोरबा सोरबा सिख्लाफोरा सान्दों देग्लायनि दुर्गा फुजायाव बेफोरबायदि दख'ना दामि लागोन, बेफोरबायदि दख'नाखौ लागोन, बेबायदि खानाय बोगोन, बेबायदि मोखां सुजागोन, बेबायदि आसुगुर फोसाबजागोन। गोबाङानो गोबां सिन्था खालामदों। आरो सोरबाफोरबायदि सेंग्राफोरा सान्दों आं देग्लाय बिदि जुथा लागोन, बेसे दामनि बेबायदि लंपेन्ट लागोन। आरो सोरबा सोरबा बाइक लागोन दुर्गा फुजानि अफारफोराव। आरो सोरबा सोरबा सान्दों जानांगौ गाव गावनि गोसो थोनाय सिख्लाफोरखौ लानानै मेलाफोर नायहैनो, फुजाफोर नायहैनो। नंगौना नङा? दानिफ्रायनो जोंनि गोसोफोरा गुदुं जादोंना जायाखै नायगिरिफोर? अन्नानै खोन्थाहरदो सोर सिख्लाफोरा माबायदि दख'ना लागोन, बेसे दामनि, आरो सोर सेंग्राफोरा मा लागोन। आरो गाव गावनि गोसो थोनाय सिख्लाफोरखौ लानानै बबेयाव थांगोन सान्दों, मा जाहोगोन सान्दों, माबाफोर बायना होगोन सान्दों नामा? खोन्थाहरदे बयसफोर। आरो बिखेखै सिख्लाफोरनि मोनसे बाथ्रा। सिख्लाफोरनि बेनो मोजां बयनिख्रुइ साबसिन चान्स होनब्लाबो जायो। नै नायगिरि सिख्लाफोर, जुदि नोंथांमोननि गोसो थोनाय दङब्ला ना गोसो थोनाय सेंग्राखौ बाइक लानानै बेबायदि जायगायाव बेरायनो लां आरो मेलाफोर नायहैयोब्ला बिसोरनिफ्राय गोबां बुस्थु बिनानै ला। बेनो चान्स सिख्लाफोरनि सेंग्राफोरनिफ्राय बिख्ल'नायनि। नायगिरि लोगोफोर, रंजानाय बोथोरजों लोगोसे डायलगफोरखौबो एसे मारिगारनो लुबैयो आरोना। खिन्थु बेबायदि दासानजे सेंग्राफोर सिख्लाफोरखौ बुद्धि होदों आखायाव थाइसेबो फैसा गैया होननानै रागा दाजों। जास्ट इन्जय। आरो सिख्लाफोर बे जास्ट मोनसे डायलग टाइम पास बाथ्रा। जुदि साननानै गैयामोन जे आं देग्लाय दुर्गा फुजायाव बेबायदि बिगोन, बेबायदि खालामगोन, बेबायदि लोगो हमगोन होननानै जुदि सानाखैब्ला दिनैनि भिडिअखौ नायनानै सोलोंनोबो नाङा जे खालामथारनांगौ। आं बेखौ बुङाखै, जास्ट टाइम पासनि होननानै आं बुंबाय। स' लोगोफोर बेखौ दोनथ'नोसै। दा जोङो मोनसे गोदान भिडिअआव थांदोनि। भिडिअआव थांनायनि सिगाङावनो आं फंसे बाथ्रा बुंनि। आंनि भिडिअआथ' सानफ्रोमबो आपल'ड जायो, आं सानफ्रोमबो होयो। दा सोरबाफोर बायदिया मालाबा नायाखैब्ला बै जे दिनाव नायाखै बै दिननि काहिनिखौ बियो नुनो मोनाखै। आरो बियो नेक्स्ट टाइमाव नायफिनो ना नायफिना आं बेखौ मिन्थिया। नाथाय सोरबाफोर बायदिया मालाबा मबाइल रिचार्ज गैयैनि नायनो हाया, बा सोरबा बायदिया माब्लाबा नेट प्रब्लेमनि थाखाय नायनो हाया, बा सोरबा बायदिया बेटारि चार्ज थायैनि थाखाय नायनो हाया। गोबाङानो गोबां प्रब्लेमनि थाखाय मालाबा मबाइलाव भिडिअफोरखौ नायनो हाया जायो। जायफोरा मैयानि दाखालिनि भिडिअखौ नायाखै अन्नानै जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ रेगुलार नायबाय थाग्राब्ला थांनानै नायहैनो हागोन। अब्लासो बुजिनो मोनगोन जे काहानिया बबे दिननिफ्राय मा जालांगासिनो। आरो जुदि साननै नायालासिनो सानसे बबेबानि एपिसडखौ नायदोंब्ला नोंथांमोना बुजिनो एसे गोब्राब जागोन। आरो बेयावनो गोबाङानो उल्टां फाल्टां कमेन्ट हरनो नाजायो आरोना, जे बिदिसोमोन, बिदिसो खालामनांगौमोन, बिदिसोमोन, बिदि मानो जाखो, बेबायदिसो होनांगौमोन, बेफोरबायदि अनेक उल्टां फाल्टां कमेन्ट फैयो। दा आं सोर सासेनो रिप्लाइ होनो जायो आरो सोर सासेनो आं रिप्लाइ होनानै बबेखौ मा फोरमायनो सानो। बेनिखायनो उल्टां फाल्टां कमेन्ट हरालासेनो जे गासैबो रेगुलार भिडिअखौ नायगोन होननानै आं आसा खालामो आरोना। आरो जोबथायाव जायफ्रा दिनै आंनि भिडिअखौ नायबाय अन्नानै लाइक कमेन्ट खालामदो। आरो जायफ्रा दाबोसिम चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। आरो जोबथायाव दिनैनि हराव सोर मा ओंख्रि जाखो अन्नानै खोन्थाहरदो दे। चलो बिदिब्ला जोङो दिनैनि भिडिअखौ नायलांदोनि। दैजि फिसा। आयै बहाथो दैजिया? थारैनो दैजिया बहा थांखो आं नुस्लाबासैनो। बियो आं बाहेरायाव थांनि आयै, नों थाथ' होननानै बुंदोंमोन। बियो बाहेरायावसो थांदोंमोन। बियो बहा थांखो? दैजि नों बबेयाव दं? आयै दैजिया सनानि खोथा बुंनायावनो बियो बेबायदि जादों। आयै गैयाबा गैया बुंना होब्लानो जायोना, बेथ' मा गिदिर खोथा। आंनि साननायाव दैजिया सनाखौ होफिननो हाला, बेनिखायनो बियो सनाखौ बिफिननाय लोगो लोगो बहाबा थाखोमाबाय जानो हागौ। मा बुंबावनो आं, सोरजों लोगो जाबावनो आं, खर'फ्रानो खामानि होला आंनि। दैजि फिसा, नों बेफोरबायदि खालामनो नाङामोन।
सुखु दुखु जेब्लायबो नोंजोंनो आङो नांफानानै दङमोन। बे बारावबो आरो नोङो मा खालामनो सानखो? एथ' मोजां राहा लामा गेवनायनि उनावबो नों आरो दिनै बबेयाव थांलायखो दैजि फिसा? नों आंखौ मानो लासिंसिं खालामखो? दा नोंनो बेयाव गैयाब्ला आं माबोरै थानो बेयाव? आयै नों दुखु जादों नामा? दुखु जानो नाङा। दैजिया बियो बारा गोजानाव गैया, खाथियावनो दङ। देलाय बुंलाय बाम्बुला बाबा, नोंनो बुंदो आं दा मा खालामनो? आरे बे सनाखौलाय नोंनि गोसोजोंसो नों बिदों ना नोंनि आइ आफायासो बिफिनदों? दाबा बे सनाखौ मा खालामखो? आं दा मा बुंबावनो? दा बे सनायाबा बिनि आखायाव दङ ना गैला? आंनि साननायावथ' सनाया बिनि आखायाव गैला दां, बेनिखायनोसो बियो सनानि बाथ्रा बुंनाय लोगो लोगो खारखोमालांबाय। आइ नों बारा सिन्था दा खालाम, दैजिया खाथियावनो दङ। आरो सनाखौ आंनि गोसोजों आं बियाखै, आइ आफायासो सनाखौ बिफिनदों। जेब्ला दैजिखौ आंनि आइ आफाया सोंनानै लायदोंमोन, आइ आफाया दैजिखौ अननायजोंनो बिनो मा होगोन मा होआ, माजों मान बावगोन माजों मान बावा जानानै दैजिखौ सोंनो थांना फैखांनायनि उनावनो दैजिनि मुङाव 4 लाखनि सना बानायदोंमोन। बे सनाखौ आफाया दैजिखौ फोथायनानै दैजिनो होदोंमोन आरो बे सनाया जों सानैनि हाबायाव गाननो थाखायमोन। नाथाय आइनि मेगनाव असायनाय फैयासै जे बे सनाखौ हाबानि थाखाय हाबायाव गानहोनो। बे सनाखौ आइनि मेगनाव फसायनाय फैयैलाय आइया माखासे बाथ्रा सानखांबाय। मानो होनोब्ला आंनि आफाया सासे जोबोर गिदिर मानसि आरो जोंनि बे गामि एरियायाव बुंनो थाङोब्ला जोंनि न'खरानो बयनिख्रुइ देरसिन सिनायजानाय मुंदांखा मिथिजानाय। दा आफानि आखायाव जोबोर गिदिर गिदिर मानसि दङ, मन्त्रि, एमएलए, फौजि आरो गोबां गिदिर गिदिर मानसिफोरा आफानि आखान्थियाव दङ। दा बे न'खराव फिसाला सासेल' जिहेतु हाबाखौ जोबोर गिदिर गाजा गोमजा खुंनो नागिरनायाव बे सना फिसा फिसाखौ आइया सानखांबाय। हाजार हाजार मानसि फैनायाव गानफब जोमफब बे सना फिसा फिसाखौ नुनायखौनो नङा। बेनिखायनो जिहेतु बिहामजो गोदान फैयोब्ला साफा सानै बिहामजो गोदान नायनो फैयो, बेयावनो गाननानै थाथोंसै होननानै आफाजों आरो आइजों दैजिनि सनाखौ होदोंमोन। बिनि उनाव सनाखौ होदोंमोन हाबानि थाखाय बयनिबो मेगनाव हिन्जाव गोदानखौ नायनाय लोगो लोगो जाहाथे खोमानि गन्थंनि आखाइनि सनाफोरा दा नुजायो। बयबो बुङो मालाय बिसोरहा बिहामजोनो जोबोर मोजां गिदिर गिदिर सना होदों होननानै बुंजानो थाखाय आइ आरो आफाया जोबोर गिदिर सना दाफिननो हास्थायदोंमोन। नाथाय बे समावनो दैजिया बै आफा होनाय सनाखौ लानानै खारो। दा मोनसे अपसन। मा नंगौना? बे अपसना मा जाथावगौ? आइ आफाया दैजिखौ बजबा होननानै बुङाखै, दैजिखौ बजबगोन। नाथाय आइजों आरो आफाजों बै सना होनायखौ बिफिनदों। बिसोरो बुंदों सना होनायखौ होफिनोब्लानो बिसोरो बजबफिनगोन आरो जुदि सनाखौ होफिननो हायाब्ला बिसोरो बजबना लानायखौ जोबोर गोब्राब मोनदों। बेनिखायनो सनानि खोथाखौ आं सोंदोंमोन, जास्ट आं सोंदोंल'सोमोन। नाथाय दैजिया बेबायदि खालामनो नाङामोन, रायलायनायनि गेजेरजों माबा मोनसे जागौमोन ना। गाबनोसो ओंखारबाय आं, गाबनोसो ओंखारबाय। मानो बेबायदि जाखो? आरो सनाखौ बियो लादोंब्लालाय मानोथो होफिननो हायै जाखो? मा खालामखो? ना बै हौवायासो सनाखौ थगायनानै फाननानै जायाखैथ'? फाननानै जादोंब्लाबो आंहा जेबो बुंनांगौ गैयामोन। दैजिया गुबुन हौवाजों आंनि महरखौ मुगैनानै थांदोंमोनब्लाबो आं बेखौ बजबदोंमोन आरो अरायसम थैस' थांस' बिनि थाखाय आं गावखौ बावसोमनो आं राजिबो जाबायमोन। आं आइनि सिगाङावबो बुंखाबायमोन जे जुदि नोंसोरो दैजिखौ मुगैनानै दैजिखौ खनसेबारनि थाखाय निमाहा होनानै दैजिखौ बजबनो हायाब्ला बिहामजो महरै आंबो बे न'आव थानाय नङा। दैजिया जेराव थानानै गोजोन, दैजिया जेरावनो थाहैयो बेयावनो आंबो दैजिखौ लानानै थाहैगोन होननानै आं खोथा होदों। नाथाय दैजिया आंनि खुगानिफ्राय बेयो फंसेबो बाथ्राखौनो खोनासंनो हास्थायासै। आफा बाम्बुला, दैजिया बबेबा खनायाव दङ। जानो हागौ बियो सनानि खोथाखौ फिननाय होफिननो हायैयाव बियो गावनो खारखोमाबाय। थौ आफा, बेखौ नागिरहैनि। बाराबा बियो बबेबा जायगाफोराव सुइसाइडबो जानो हागौ। जों बेखौ बेबायदि जाहोनो हानाय नङा, मानोना बिनि गोरबोआव बै हौवानि दान मोननैनि गथ'बो दङ। बियो बिनि सिन्थाजों बियो गावखौ गोसोखौ हमथास्लाबाबो जानो हागौ। थौ आफा, नागिरलांनो। ओइ ददे, लासिं बासिं बे लामायावलाय थानानै मानो गाबबाय थाखो? थौ न'आव थौ। सिरि था नों जेबो मिथिया। नोंनि बिमाया दा आंखौ एथ'ग्राब नासयो। नोंजों हाबा जाना फैजेननायनिफ्रायनो दिनैसिम ओंखाम बोथिसेबो खबरसेबो आं सान्थि जानो मोनाखै। नोंनि बिमाजों नों मालाबा नांफानो हायो? आंनि जानानै नों मालाबा आंनि थाखाय नोङो बिमाजों नांफेरदों? बेखौ बुंलाय नोङो।
नोंनि नोम्माया दे आंखौ जेब्लायबो दुखु होयो आं दिनै सोरनि थाखाय गाबदों नोंनि नोम्मानि थाखाय नों दिनै आंखौसो बुजायफैदों नोंनि बिमानि आखलखौ नोङो देखा देखि गाज्रि नुनानैबो नोंनि बिमाजों नों फंसेबो बुंफानो हाया थां नों आंनि सेरनिफ्राय दोलै बिमा गावनि बिमाजोंलाय आं बोरैथो नांलायफानांगौ जाखो जेसां जेब्लाबो बिमाया बिमाखाना आंनि आइया नोंखौ बायदि बायदि बुङोब्लाबोथ' आंथ' नोंखौ दिनैसिम आइजों लोगो जानानै नोंखौ रायदों बा बुदों बा नोंखौ नासयदों आंथ' नोंखौ बेफोरबायदि खालामफेराखैना नों खालामाबाबोलाय मा जानो जोंनि न'खराव नोंल' दङ आंल' दङखाय जोंनि न'खराव माथो नोंनि नोम्माबो दङ नोंनि नोम्मा थासान्दि आं बै न'खराव माब्लाबाबो थानो हानाय नंला होननानै सिगांनिफ्रायनो बुंदों नाथाय नों आंखौ दाबोसो बेबस्था खालामा नों जुदि नोंनि नोम्माजों नांनो हालाब्ला आंनो फैसा हर आं आंनि बिमानि न'आव थांनानै थाहैगोन आंनि फिसालाखौ लानानै देलै दे नोंनि गोसोसै नों जुदि आंनि न'खराव थानोनो हाथारलाब्ला बेसे नांगौ बुंदो बा नों आंखौसो होखारनो हाबावलायगोन आरोना होमब्लाबो नोङो बिमाजों नांनो हाया बा आयु मादै आदै नोंसोरखौ बेयाव लोगो मोननानै आं थारैनो जोबोर खुसि मोनबाय सोरबा जाखो माथो इसासो आरे इसा हरखाब दिनै नोंखौ नुबाय सोर बियो नैलै इसा नोंनि मादै ददिया गाबदों आं बुजायबाबो बुजायनो हालालै लासिं सिं गाबनाङा होनना बुंखादों गाबबाय थायो दा मानसिफ्रासो नुफैजोबा आंखौसो बुदों सानलायलांगोन इसासो माथो थां गाबागाव न'आव थां आं रायलायनो इसाजों दे इसा माला फैया नोङो माब्रै दं मा होननो मादै फिसाइ गोमा जाखांनायनि उनाव गासैबो खोमसि दरसि जाजोब्बाय फिसाइ गोमा जाखांनायनि उनाव माब्रै दङ बेखौ आंसो मिथिगौ रावबो मिथिया खोन्थानो सोरनो मालायनो खोन्थाब्लाबो गावनि न'खरखौ मालायनोसो फाननाय जायो मालाया खोनाल'सो संगोन नाथाय आंनि जिउनि दाहाफोरखौ रावबो बुस्राबा होनो हाया मादै दङ जेने थेने जिउ महर मुस्रिखौ लानानै नाथाय गोसो गोरबोआव एसेबो थबथिंसेबो गोजोननायानो गैला आंनि न'आव थायोब्ला जेब्लायबो रोनखौनो गोसोखाङै खाङै मानोबा गाबफ्लांबाय थायो आं बेबायदिनो आइजों आफाजों थांनानै आंनि दुखुखौ सहायना थानो हायैयाव बिसोर आंखौ न'आव लानानै फैबाय न'आवबो थानो हाया उसाव बादाव मोनो बिनिखायनो एसे गोसोफ्रा मोजां जाथों होननानै थाबाय फैदों आं जोबोर मोजां खालामबाय फै बिदिब्ला जाहानाव साहा कापसे लोंनो हागोन